खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 27 डिसेम्बर फुंनि 5:30 निफ्राय लानानै फुंनि 8 रिंगासिम गासै 2 घन्टा मोब्लिब सिबिथाया माखासे जायगायाव बन्द थागोन बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजननि सिङाव 11 केभि फेडारनि कनस्ट्राक्शन सोलिदों बा जादों बेनि थाखायनो मोब्लिब सिबिथाया 2 घन्टा बन्द थागोन माखासे जायगाफ्रा जेरै सामथाइबारि रुनिखाता चम्पा कारिगाव गुरुबासा आरो बङाइगाव बेफोर ओनसोलाव मोब्लिब सिबिथाया 2 घन्टानि थाखाय बन्द थागोन फुंनि 5:30 निफ्राय लानानै फुंनि 8 रिंगासिम मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासे बर' सुबुङा आथिं बायनो गोनां जादों सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि साखाथियाव हाग्रानि मैदेरजों गाथारजानानै सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासे आथिं बायनो गोनां जादों जिउ गोमानांनाय सुबुंखौ सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सा मालिगाव गामिनि थागिबि दन्दा नार्जारि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो आथिं बायनाय सुबुंखौ सन्जित नार्जारि होननानै मिथिनो मोननाय जादों कक्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय हलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनिफ्राय ओंखारनानै हाग्रानि मैदेरा बेबायदि खालामदों माइमुथि नेनो थानाय दन्दा नार्जारिखौ गाग्लोबनानै बुथारो हाग्रानि मैदेरा आरो सन्जित नार्जारि बिथाङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों आथिं बायनो गोनां जायो जाथायखौ खौरां मोननायनि उनाव एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनिफ्राय दुखु सैनांनाय नखराव नुजाथि होयो आरो नोगोद 10,000 रां अनसुंथाइ होयो नोंथाङाबो एडिआरइ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि आनजादखौ होदोंमोन नामा आरो नोंथाङा सायख'जानो हादोंमोन नामा जुदि नोंथाङा एडिआरइ 3rd आरो 4th ग्रेडनि थाखाय सायख'जानो हादोंमोन अब्ला नोंथांनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव खौरां थाबैनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जासिगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एपइन्टमेन्ट लेटार होनो थाखाय फोसावबाय एडिआरइ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि एपइन्टमेन्टखौ गुवाहाटीआव थानाय सरुसजाय स्टेडियामाव होनाय जासिगोन होननानै फोरमायथिबाय जायफोर बिजाथिफोरा सायख'जानो हादोंमोन बिथांमोनहा जाहाथे फैनानै गाव गावनि एपइन्टमेन्ट लेटारखौ आजावफैयो बेनि थाखाय खावलायो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा एडिआरइ 4th ग्रेडनिखौ 9 जानुवारियाव होनाय जागोन एपइन्टमेन्ट लेटारखौ आरो 3rd ग्रेडनिखौ 10 जानुवारियाव एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायनाय जागोन फुंनि 10 रिंगानिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायनाय जागोन बेनिखायनो जाहाथे जायफोर बिजाथिफोरा एडिआरइ 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय सायख'जानो हादोंमोन बिथांमोना जाहाथे सरुसजाय स्टेडियामाव फैनानै नुजाथिफैयो आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ आजावफैयो बेनि थाखाय खावलायहरदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि सायाव इनाय खालामनायनि थाखाय इउएसनिफ्राय एयार स्ट्राइक खालामदों नाइजेरिया हादराव इउएसनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पनि दैदेननायावनो बा बिथोनावनो बे एयार स्ट्राइक खालामनाया जानो मोन्दों एयार स्ट्राइक खालामनायनि सोमोन्दै फोरमायथिनाय बायदिब्ला नाइजेरियायाव थानाय ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरखौ आइसिस उदखारिफोरा इनाय उदखार खालामबोनाय बुथारबोनाय हाराहास्ति खालामनाय बायदि जाथाय जाबोबाय थादोंमोन गोलाव समनिफ्रायनो जायखौ लानानै नाइजेरिया सरकारानो इउएस सरकारखौ खावलायदोंमोन जाहाथे आइसिसनि सायाव गाग्लोबो बे लेखायैनो डनाल्ड ट्राम्पनि दैदेननायाव नाइजेरियायाव एयार स्ट्राइकजों गाग्लोबनाय जादों आइसिसफोर थाग्रानि सायाव गाग्लोबनाय जादों जायजों आइसिस उदखारिया गोबां जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों डनाल्ड ट्राम्पआ जोंनि सुबुं समाजाव माखासे ओरैबायदि मानसिफोर दङ जाय गुबुननि मोजांखौ माब्लाबाबो नायनो हाया गुबुननि जौगानायखौ नायनो हाया जेब्लाबो जौगानाय सुबुंफोर बा मोजां सुबुंखौ गाज्रियाव खोख्लैनो सेस्था खालामो बा नाजायो बेफोरबायदि जोंनि गेजेराव माखासे सुबुंफोर दङ थिग बेबायदिनो जादों दिबाकर कलिता बिथाङा बोरमा फिसिनानै गावनि आथिङाव गाव गसंथानो हादोंमोन नाथाय माखासे मेगन गोसा सुबुंफ्रा बिस होनानै 4 घन्टानि गेजेरावनो 75 बोरमाफोरखौ बुथारदों जायजों लाख लाख रां खहा जादों कामरुपनि पसरियायाव दिबाकर कलिता बिथांनि मा पुदमी गट फार्माव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा लकडाउननिफ्राय बे खामानिखौ आखायाव लाजेनदोंमोन जेब्ला लकडाउननि थाखाय बिथांमोननि साख्रिया गोमादोंमोन बा साख्रिखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन बै समनिफ्रायनो बिथांमोनहा बोरमानि फार्म खालामनो थाखाय जागायजेनदोंमोन जेराव पान्जाब हारियाना राजस्थान महाराष्ट्र साउथ आफ्रिका आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन रोखोमनि बोरमा बा गुबुन गुबुन ब्रिडफोरखौ लाबोनानै बिथांमोनहा फार्माव दोनफैदोंमोन गासै 200नि बांसिन फार्माव बोरमाया दंमोन जायनि गेजेरजों मोजाङै मोजां रां आरजिनो हादोंमोनबो होननानै फोरमायथियो नाथाय बेखौ सहायनो हायाखै माखासे मेगन गोसा सुबुंफ्रा जाथाय जानाय सानखालि गिबियाव 5 सुबुंफ्रा फैग्रोदोंमोन बेनि उनाव 2 सुबुं फैबावदों दाना बा मिक्स
मिनारेल बायदि जाहोफुबाय थानाय समावनो सानै सुबुङा बोरमा दोननायथिं हाबलांदों। बेनि उनाव गोख्रैनो ओंखारलांफिनदों। बबाव थांनो होननानै सोंथि खालामनायाव लामा फारसे दसे थांनो होननानै बुंथिदोंमोन, नाथाय बेनिफ्रायनो गिदिंबोफिनाखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बे सानै सुबुंनि सायावनो सन्देह खालामनायखौ फोरमायथिदों बोरमा फार्मनि बिगोमाया। सोरबा दुथां सुबुङा सहायनो हायियाव बा मेगन सानानै बेबायदि इनाय हाबाखौ मावदों होननानै फोरमायथिदों। दुथांफोरनि बेबायदि खालामनायजों गासै 20निफ्राय 25 लाख राङा खहा जादों होननानै फोरमायथियो। मानोना थैनाय बोरमाफोरखौ मासेयावनो माखौबा 1,75,000, माखौबा 80,000, माखौबा 75,000 आरो माखौबा 40,000 बेफोरबायदि राङाव फाननाय जायोमोन। आरो बेफोर बोरमाफोरखौ नायनो थाखायनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै सावगारि सेबखांफैयोमोन, नायफैयोमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय बेखौ सहायनो हायाखै माखासे मेगन गोसा दुथां आखुनि सुबुङा। बेनि सायाव जाहाथे प्रशासना गोख्रों राहा लायो बेनि थाखाय खावलायो। लोगोसेनो बोरमानि फार्म बानायनायाव सोरखारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखायबो खावलायो बोरमा फार्मनि बिगोमाया। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव दुंहाव थासारि जानायनि उनाव माखासे थांखिफोर लानाय जादों। कार्बि आंलंनि रायजो राजाफोरनि दैदेनगिरिफोर, आसाम सरकार आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि दैदेनगिरिफोर जयैनो सावरायलायदों। बेनि उनाव माखासे थांखिफोर लादों। होखारनायनि सायाव राया हाइकर्टआव सोलिगासिनो दङ। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनिफ्राय एफिडेभिटखौ कर्टआव होआखै। बेनिखायनो 5 जानुवारिनि सिगां जाहाथे एफिडेभिटखौ जमा होयो बेनि थाखाय थांखि लानाय जादों। आरो कार्बि आंलंनि रायजो राजाफ्राबो कर्टआव जाहाथे दलिलखौ जमा होयो बेनि थाखाय खावलायो। आरो कर्टआबो जाहाथे बेनि सायाव थाबैनो रायखौ होयो बेनि थाखाय आसाम सरकारा खावलायगोन होननानै फोरमायथियो। आरो कर्टआ राय होयोब्ला सरकारा राहा लागोन होननानै फोरमायथियो। लोगोसे माखासे गोनांथार थांखिफोर लादों। जेरै केरनियाव थानाय भिजिआर आरो पिजिआर हायाव सोरखारि अफिस थानायफोरखौ भिजिआर आरो पिजिआरनि बायजोआव लानानै फैनाय जासिगोन। पिजिआर आरो भिजिआरनि 800 बिघा लांदां हायाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनिफ्राय फेन्सिं होनाय जागोन जाहाथे रावबो हाखौ दखल खालामनो हाया। पिजिआर बा भिजिआर हायाव जायफोर फालांगि खालामनो थाखाय ट्रेड लाइसेन्स लादोंमोन बिथांमोननि लाइसेन्सखौ केन्सेल खालामनाय जासिगोन जाहाथे रावबो आयेन बेरेखायै लाइसेन्सखौ बानायबावनो हाया। पिजिआर आरो भिजिआरनि अनगायै गुबुन गुबुन बिफाननि हायाव जायफोर हा आवग्रिनानै दङ बिसोरखौबो थाबैनो होस्रांनाय जागोन। 17 जानुवारियाव फिन नैथि खेबनि थाखाय सावरायनाय जागोन। बे समसिम पिजिआर आरो भिजिआरआव आयेन बेरेखा हा आवग्रिनानै थानायनि सायाव हाइकर्टनिफ्राय राय फैगोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो। लोगोसे कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव दुंहाव थासारि जानायाव पुलिसनि गुलिजों जिउ खोमानांनाय नखरनि सुबुंनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनिफ्राय साख्रि होनाय जागोन आरो आसाम सरकारनिफ्राय 10 लाख रां होनो थाखाय थांखि लानाय जादों होननानैबो फोरमायथियो। बर' थुनलाइ आफादा 2025 मायथाइनि बान्थाखौ होनो थाखाय फोसावबाय। बान्थानि थाखाय सायख'जानाय बिथांमोननि मुङा जाहैबाय फारियै रांसार लिटारेरि एवार्डखौ मिस्टार रबिन नार्जारिनो होनो थाखाय सायख'बाय। बिथाङा सनितपुरनि थागिबि। समेश्री ब्रह्म लिटारेरि एवार्डखौ मिस्टार रामाकान्त बसुमतारी बिथांनो होनो थाखाय सायख'बाय। बिथाङा तामुलपुरनि थागिबि। सानजारां लकेश्वर ब्रह्म कालचारेल एवार्डखौ मिस्टार देवेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनो होनो थाखाय सायख'बाय। बिथाङा गुवाहाटीनि थागिबि। हाब्राघाट एवार्डखौ मिस्टार कनिष्क हाज'वारी बिथांनो होनो थाखाय सायख'बाय। बिथाङा गवालपारानि थागिबि। प्रभानाथ बरगयारी लिटारेरि एवार्डखौ मिस्टार रिम्बा वारी बिथांनो होनो थाखाय सायख'बाय। बिथाङा चिरां जिल्ला बिजनीनि थागिबि। प्रमिला खाख्लारी ट्रेन्सलेशन एवार्डखौ मिस्टार थरेन बर'नो होनो थाखाय सायख'बाय। बिथाङा गुवाहाटीनि थागिबि। बेबायदिनो गासै 11 बिथांमोननो 2025 बर' साहित्य सभा बान्थाखौ होनो थाखाय सायख'बाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।